गोजोन्थों आंनि बड'लेण्ड नांगौ इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायग्रोनाय लाग्रोनाय थाबावबाय। आसा खालामो दिनैबो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ अनसायनायनि गेजेरजोंहाय जोबजासे नायलांगोन आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे खोनासंनायनि उनाव नोंथांमोना कमेन्ट खालामहर। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव लाबोनो नागिरदों जे आबै प्रमेला रानिनि जे माखासे जे बिथांहा बुंदों सिगां सान्थि भाबै बिथांमोनहा BPF सरकारनि समावहाय बिराद मोजां सनानि मोनसे रायजो हिसाबै रायजो बायदि बिथांमोनहा खुंबोदोंमोन होननानै बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों नुजाथिदोंमोन। गोबाव समनि गेजेरावहाय बिथांमोनहा बे प्रमेला रानि जे आबैखौ जोङो नुनो मोनो रायजो राजाफोर बिथांमोना जेब्लानाखि दैज्लां फैनोसै बा इलेक्सन फैनोसै बे समावसो बिथांमोना एम्बु बंग्लानि गाबनाय बेबायदि सुरखौ जोङो नुनो मोनदों। नाथाय बै समाव बिथांमोना 17 बोसोर रायजो खुंनायनि गेजेरावहाय मा थारैनो सनानि रायजो बायदि बिथांमोनहा रायजो खुंदोंमोन नामा? जोङो माखासे हिस्टरिफोरखौहाय बर'नि माखासे जे 17 बोसोरनि गेजेराव मा जाबोआ जोंबो गासै प्रब्लेमफोरजों फेस खालामबोदोंमोन हिसाबै जुजिबोदोंमोन मोगा मोगि जाबोदोंमोन हिसाबै जोंबो मिथिबोनो गोनां जादों रायजो राजाफोर। बिनिखायनो आङो बे BPF सरकारनि रायजो खुंनाय बे समखौबो आङो दिनै मोजां मोनाखै। मानो होनोब्ला जोङो नुनो मोनो बै समावहाय जोंनि गासै जे पाब्लिक जे गरिब दुखिया मानसिफ्रा बे 17 बोसोरनि गेजेरावनो गोबां गरिब मानसिफ्रा न' बां मोनजोबनांगौ गोनां जादोंमोन। नाथाय 20% मानसियानो न'खौ मोनाखै। गोबां जायसो मोनदों बे गंनै गंथाम गंब्रै गंबा बेबायदि मोनदों। नाथाय जाय मोनाखै। नाथाय दा जे UPPनि सरकारनि गेजेरावहाय बेबायदिनो जोंनि एरियायावहाय जोंनि गामियाव खेबसेयैनो 50था न' मोननाय बे हिस्टरिनि थाखाय आङो दिनै UPPखौ मोजां मोनदों। नाथाय दिनै UPP हान्जाखौ आङो मोजां मोनो। नाथाय दा UPPनि हान्जायाव जे मावनाय माखासे मानसिफोरखौ आङो मोजां मोनाखै। दिनैहाय जे UPP सरकाराव जाय नाखि चिफ मिनिस्टार जानो गोनां जादोंमोन नाथाय दिनै जानो मोनाखिसै। दिनै राजनितिकनि गेजेरजों प्रमद बर'मोनहा गाद्दिनि गेजेरजोंहाय माखासे इन्डिपिनि दैदेनगिरिफोरखौहाय आफादनि मानसिफोरखौहाय दिनैहाय जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय सानाखै। दानि सरकाराव थानायाबो बिथांमोनहा गावनि थाखाय साननानै सिगांनि जे BPF सरकाराबो दिनैहाय गावनि सिपिनि थाखाय गावनि मुलाम्फानि थाखाय गोबां बावगोमानानै दङमोन रायजो राजाफोर। मानो होनोब्ला बै समाव नाहरदो बांगाल आरो बर'नि गेजेरावहाय 2014-13 बे समावहाय हाग्रामा सरकार दंमोन दाङाबाजि आरो जे गोबां बेबायदिनो आदिबासिनिफोरनि गेजेरजों आरो गोबां बर'नि गेजेरजोंहाय बै समाव ससियेल मिडिया खम जानायनि गेजेरजोंहाय गोबां बेबायदिनो ट्राइबेलनि हाफोरखौहाय बेबायदिनो सावग्लुंनाय एफेक्सन खालामनाय बेखौ जोङो नुनो मोनदों रायजो राजाफोर। बिनि थाखायनो जोङो साननो गोनां आङो गासै रायजो राजाफोरनि थाखाय रिकुवेस्ट खालामो सोरबा पलिटिकेल हान्जायाव थानाय आरो सोरबा पार्टिखौ जोङो सापर्ट खालामनो नाङा। जायया इन्डिपेन्डेन्सनि थाखाय मोजां मानसि गसंगोन बे मानसिखौहाय जोङो सापर्ट खालामनाया मोजां होननानै आङो सानो रायजो राजाफोर। दिनैहाय जेबायदि मानसिफ्रा नाखि दिनैनि बे UPP सरकारावहाय बे सिट मोननांगौमोन दा मासि मोननांगौमोन नाथाय बेबायदि मासिखौ जों मोननायखौ जोङो नुनो मोनाखै। जायनि फलाव जोङो दुखुनांथाव दिनै आङो UPP हान्जाखौ नागारनानै दिनै निउट्रेलाव थानो गोनां जादों रायजो राजाफोर। बै समाव हाग्रामा सरकारनि समावबो माब्रैहाय जब कार्डनि फैसाखौहाय मा खालामजोबदों जोङो बेखौ मिथियाखै। आरो गोबां बेबायदिनो न'फोर मोननांगौमोन 2012नि थाखायनो माखासे माबाफ्रा पेन्डिं जानानै थानायखौ जोङो नुनो मोनदों। दासो 2012नि माखासे न'फ्रा दासो गायसनजानाय दासो लुजानाय बेफोरबायदिखौ जोङो नुदों। आरो गोबां इन्डिपिनि जोहोलावफ्रा दिनै न'आव थानो हायाखै। बै समावहाय जेब्लानाखि हाग्रामा सरकारा रायजो खुंदोंमोन हाग्रा बग्रा खुंनो गोनां जादों दुब्लि बारियाव उन्दुनो गोनां जादों। गोबां बर'फोरनि गामियाव ट्राइबेलफोरनि गामियाव आर्मि पुलिसफोर हाबनानै होग्लुंबायनाय आरो माखासे जोहोलावफ्रा बेबायदिनो गोबां बेबायदिनो सा खोला लालायनायनि गेजेरजोंहाय होसोलायलायनाय माबायावहाय हाग्रामा सरकारनि समाव जाबोनायखौ जोङो नुनो मोनदों। नाथाय दानि जे सरकारा जेबो बिथांमोनहा मावनो रोङैनि थाखाय गेजेर समावहाय बे प्रमद बर'आ हाग्रामाखौहाय लेंनायनि गेजेरजोंहाय मिलायनानै सरकार दानो सानदोंमोन।
नाथाय जोङो बिजिरनानै नाय दिनै प्रमद बर'आबो लिटिल लार्निं इज most dangerous thing जे बिथाङा दिनैहाय एखेबारे एसेल' रोंगौथि गोनांनि गेजेरजों बिथाङा दिनैहाय खुगायावल' फेक फेक बुंनो गोरों नाथाय बिथाङा प्रेक्टिकेलि मावनो रोङै बेबायदिखौ जोङो नुहुरदों रायजो राजाफोर आरो दिनैहाय बिथाङा दिनै बर' जाथिनि माखासे जे मोनथा ट्राइबेलनि जे मोननांगौ सुजुग सुबिदाफोरखौहाय हेमन्त बिश्व शर्मानो दा आसाम सरकारनो फाननानै जानायखौ जोङो नुदों मानो होनोब्ला नायदो गासै जोंनि 16था डिपार्टमेन्टखौहाय हरफिनजोबनाय आरो माखासे जे इस्टनि ट्राइबेल ब्लकनि माखासे खामानिखौ मावनो गोनां खामानिफोर दङमोन दिनै बेफोरखौ बिथांमोनहा माब्लाबाबो मावनो हानाय नङा बेखौ जोङो नुहुरो रायजो राजाफोर दिनै सिमा बारायनायनि बाथ्रा बेखौबो दिनै मावाखै दिनैहाय मा आसाजोंहाय बिथांमोनहा दिनैहाय BPF सरकारा जेबो मावाखै बेखौबो बिथांमोनहा बुंनो हाया आरो BPF सरकारा सनानि रायजो खुंदोंमोन बेखौबो थाथिखि हिसाबैहाय जे प्रमिला रानिया बुंदों बेबो गोरोन्थि हिसाबै आङो सानो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे खोनासंनायनि गेजेरजों कमेन्ट खालामहर रायजो राजानि खाथियाव जों अरायबो दं रायजो राजाया गोसो जायोबा जिखुनु खामानिखौनो मावनो हायो फैगौ टाइमावथ' अट'मेटिक जाखासिगोन बेखौ जोङो मोनदांबाय दिनै रायजो राजानि साफ्रोमबो बेक्तियानो बुंदों जे BPFआ दा इलेक्सन जायोब्ला माने दानो फैफिनथारसिगोन होननानै जिहेतु रायजो राजाफ्रा मोनदांनानै बिथांमोननि खुगानो बे बाग्लायगासिनो दङ बे हिसाबै जों रायजो राजानि मोजां मोनफिननायखौ खोनानानै जोंबो जोबोद गोजोनदों जों रायजो राजानि प्रति जोंहा माने खुलुमनाय मोजां